फायनाय जतनो हामारि माथों जों जतनो सालायनाय जोंनि बाबा गरिया जोंनि फेमिलि जोंनि नखुंग गाहाम तंरथों ते जोंनि समाज न तेबो कुसुव कारथों सुदु जोंनि समाज सिमि या जोंनि राज्य जोंनि देश न बाहायके बसकां आगौरय तलां मानाय बनि बांग बसों जत जोंनि बाबा गरिया नि थानि सालायनि नांनाय जों आसाय फायखेनो सालाय फायमानि खोनालाय फायमानि जे बाबा गरिया नि थानि जे सामानि अक्रा चाक्रा रक जतनो पयतो सावै छाखा हंखे माव होनो दिनै जों जोंनि बोसारक न मैक्सिमाम जोंनि बोसारक न जों दाम बोसोनाय लेखा फोरोंमानि साथे साथे जोंनि कालचार जोंनि संस्कृति जों ताबाक जे प्रोटेक्शन खायनि नाय दंमानि जोंनि तिते एडिसिनि जों ताबाव जोंनि बुबाग्रानि तिते जों फायमानि यागोल' जोंनि समाज जोंनि हदा जोंनि कालचार ट्रेडिशन जों बाहायके बसकांगो प्रमोशन खायनाय प्रोटेक्शन खायनाय प्रिजार्वेशन खायनाय अमनि बाङै गोबां मा जों जातियाव गय दं जे आगि निजराव जों ताम होसोनाय साकसांनो जों माहायनो पालायो हि छानि सासे अनेक समय लासि जावमनि रकम रिनाय कानि हिके आगे अनेक समय जोंनि रिनाय काया सारै थांबाय लाहा अम जोंनि इतिहास दं ताबक जों रिसा रिगनाय जोंनि सिनेमा इवेन जों जोंनि आगे नुगो जोंनि हदावक्रा जोंनि मयाल पंचायत जोंनि लोको सकगिरि रक ओ विलेज कमिटी नि मेंबर निसायनो दामरो जाय आंहा एक समय विलेज कमिटी नि मेंबर रक नसि बदल रुफ्रेबो जोंनि लोकोनि चौधरी न हंखे साक्षी नांगली आं थांहा गे जों बनो ताक तलक जोंनि बिसिङो जों बायजों जोंनि सोसाइटी न जों प्रोटेक्शन प्रिजार्वेशन जों गर्व उया हंखे बैतै बोसोंनो तलाव नुनाय हंखे हानि बाङै जों जोंनि चौधरी हयते सुरु खावै मयाल पंचायत न जों एडमिनिस्ट्रेशन न मेंबर थों चेयरमैन थों जे फांथों बरनि साइफानो जों सोसाइटी न जों बसकांगो आगौरनि नांनाय तानिके तिनी पार्टी तंनाय खोना करै मानो किंतु चिनी हदा चिनी समाज जुग जुग नि तंनाय तिनी पितरा कामी 100-150 बছর काहा कोनो पार्टी और जगह 100-150 बছর कामायाको सीपीएम फाइनाय कांग्रेस फाइनाय बीजेपी फाइनाय तिप्रा मथा फाइनाय ओलो करी फानो मावते 100 बছর और जत पार्टी तंनाय तिप्रा मथा तंनाय बीजेपी तंनाय सीपीएम तंनाय ते 100 बছর कमाय फानो पाइनाय फियाबा जों चिनी समाज न जों कराखे तंमा हंखे अमर पितरा कामीबो उलो जुग जुग तंनाय हाची हानि मावै जों लोको सकगिरि मयाल पंचायत जोंनि हदा अक्रा बहाय बायसि जों बसकांगो कराखे मा बासनाय अमनसि जों रागरुनानि बागै मावा सुनाय जदि चिनी समाज चिनी हदा कमाय थां हंखे जों बाबा गरियानो उलो पालायनि करै पाइनाय सोबा पालायनि बा चिनी समाज से करै हंखे गे जों बाबा गरिया न पालायनि खुलुवानि बागैबो जों चिनी समाज न रागरुनानि बागै मावान सलायनि तेबो आगे जेबाबे उङै फायखाचिनि मेंबर विलेज कमिटी नि मेंबर रक दामुं गय तंमानि रक ताबक दामुं या आं थांहा बसकांगो जों बहायखेनो मावा सुनाय चिनी समाज जे प्रप्रनो बसकांगो ओ जिनिसता जों मावा सुनाय कारण समाज बा जाति समाज बाय जाति बनिसाय पार्टी तो उलसी नोंता मोसिनाय कायसे पित्रा कामियो जत पार्टी खायनाय किंतु पित्रा लोकोवो ओ पित्रा लोकोनि बरक्स मिसि तंगै मानो गे बबसो करा माने बसो संगठन खाजा काहांखा गे जोंहानि बा आं क्लियर के साइड माखा बुसिलिया हायफेना आं सानि चेष्टा खायमानि के चिनि लोको चिनि समाज न जों तेबो कराक तेबो बसकांगो आगौरनि बाङै जों गाहाम के मावा सलायनाय ओ जिनिसा सामानिसि गाहायनो हाय खुलुमायाफोर चिनि बाबा गरियाओ मताय कतर बाबा गरिया न खुलुमनाय हि फायनाय जत ताखक ते बहुक सुनो खुलुमायाफोरै आनि क अरन मथाखा जतन हामबाय।